हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय जोङो दा दंफैयो साइ स्टेडियामावहाय जेरावहाय ISPL नि फुटबल मेचनि ग्रेन्ड फिनाले जागोन स' बेवहाय नोंथांमोना गाबोन नायनो फैबानो जाबाय 23 अक्ट'बर ओमफ्राय दा जों गासै 500 जननिबो बारा जों मोसाग्रा ओमफ्राय दहाय फुङावहाय लाब्रा ओंख्रि जानानै कबि लाब्रा होदोंमोन जोंनो ओमफ्राय दा उदै गाज्रि जानानै गोबां मोसाग्राफोरानो उदै गाज्रि जादों लोगोसे खिनायजों लोगोसे उदै गाज्रि जादों आरोना मा होनो बिदिखौहाय दा आंबो खिदों आंबो खननै जाबाय खिनाया खायसे सोरबा सासे हुस गैयै जादों हस्पिटालाइजबो जानांदों बे लाब्रायावबा कबियावबा मा दंमोन मिथिला आरो नोंथांमोना नायनो हागोन नै मोसाग्राफ्रा नंगौ र' नै बे बिनानावाबो मेगन मोदै जादोंना नै सिथर जाजोबदों नोंथांमोना गाबोन नायनो फैबानो जाबाय ने ओमफ्राय जोंनि मोसानायखौबो नायनो फै नङाबा आं बिराद गाज्रि मोनगोन जोंनाथ' मोसानाया 500 जननि बाराखा नायनो फैबानो जाबाय ने बाय बाय